पैसा দিব লাগিব এক ক্যামেরা দিয়া সব আয়ু হ্যাঁ আমরা বলবো যে না চালা প্রসিজার আছে आज उसी रोड पे अगर आप दादा पता है सिजर हां जी सर थैंक यू सर दस टका के लोगों लगे बहुत पैसा होगा हम लोग हमको पैसा लगेगा क्या बने ग्राफ दो kapan meeting na Modon mun pernah sih baca. Minggu. Oke. Pernah dengar? Ini betul kita harus apa? Oh, ini apa jenis sebelah sini? एकदम गोदान खाय स्टकखौ गाराला खायाखै एक मासानो जायाखै आधा मास जादों संना संना औ सङो मा नाम होनदोंब्ला साथिङा दा लाइसनि नाम खेलाफोरा बिदिबाय बेनिखायनो आदियाथ' मिलाय होनाय जोंना औ गासिबो गावसोरनि गोसो आरोखि बे Don Bosco ni tuition लायो गोजौआव Don Bosco थानाया गोजौ थायो थाया बागानसालियावसो थायो बागानसालि बेहायबो जा खनाजों मोसानायखौ जोंनि गामिनिसो होमबा फिसाजों खारोबा खवाखैमोन नालाय होमबा जोंहाबो साबगासिनो बे बेखौ बारा जाबाय अपेनिं सपेनिं थांबाय दा नैबे बालायासो एकदम गोजान दं गोदानथार मा बानायो